न'खरनि गासिबो जेबो धन सम्पथियानो गैला गासिबो खामजोबदों नुनाय माने मोनसेबो माबायाखै बासायाखै गासिबो खामजोबखादों जिनिसा गासिबो जा सम्पति बे गासिबो फानजोबदों डकुमेन्ट लेखा गासिबो खामजोबदों आरो आंनि बिहामजो फिसानि हाबानि जा जथ' जिनिस हरनाय बे गासिबो खामजोबदों आरो जाथाया नै जोंहा बिहामजोफ्राबो माइ गायदोंमोन आरो फिसा हौवाबो मोसौ खास्लायहैदोंमोन आंबो मैगं नागिरहैदोंमोन आरो दखानाव एसे फानहैनो होननानै दा बेहायनो मा समाव जाखो जोंबो मिथिस्लाबनो हायाखिसै दा बे अर जोंनायखौ मालायासो नुहुरदों मालाय नुहुरनानैसो जोंनो खोन्थाहैदों खारनानै जिनिसा गासिबो जा सम्पति बे गासिबो फानजोबदों डकुमेन्ट लेखा गासिबो खामजोबदों आरो आंनि बिहामजो फिसानि हाबानि जा जथ' जिनिस हरनाय बे गासिबो खामजोबदों आरो फैसाया दाखालिसो लबार हरनाय 60,000 दंमोन बेबो गासिबो खामफाजोबदों दा न'खरनि गासिबो जेबो धन सम्पथियानो गैला गासिबो खामजोबदों नुनाय माने मोनसेबो माबायाखै बासायाखै गासिबो खामजोबखादों सरकेस फालें सेस गासिबो खामजोबदों दख'ना गाननाय जोमनाय गासिबो लेप थसब बाक्सु सेस जोंनि गामिया मानसिरा नांगोन जोंनो बे माबाखौ खुथिफुरनखौ जोंनो नांगोन बिल हरो जोंहा बिलखौ सलायगासिनो दं खामजोब्बाय गासिबो मोनसेबो बासायाखै मोनसेबो दिनै बे जोंनि मालफुसरा गामियाव जोंनिनो आयं लेख्राम बिथांनि न'खरा दिनै हरखाब मोब्लिबनि जाब्रबथायाव गंसे न'खरा सिलिंखार जानानै थांबाय बिथांनि न'खरा गोबां फोरमान बिलाइफोर गोनां दङमोन गासिबो सेवहांगार जानानै थांजोब्बाय आरोना लोगोसे बिथांनि गाननाय जोमनाय गासिबो सयहांगार जानानै थांबाय जाहाथे बेखौ जोंनि सरकारा माबा मोनसे अनसुंथाइ होयोब्ला जों बे गामिनि जानानै जोबोद गोजोननाय मोनगौमोन आरो बिथांमोननि कारेन्टआथ' कुनजुमारानो सोलिगासिनो बिलबो होयोमोन नाथाय हरखाबै कारेन्टनि बे जाब्रबथायाव बिथांनि न'खरा जोबोद गाज्रियै सेवहांगार जानानै थांबाय आरोना बिनि थाखायनो आं गामिनि रायजो राजा जानानै बिथांनि न'खरनि थाखाय जाहाथे सरकारनिफ्राय माबा मोनसे नांगौ बायदि अनसुंथाइ होफैयोब्ला जोबोद गोजोननाय मोनगौमोन धन्यबाद बेसेबां सम जाखो बे अर खामनाया 3:30 मिनिटसो समाव खामदों न'खराव मानसि गैया माइ गायनाय बोथोर नालाय दा बयबो दुब्लियारि फोथाराव थांजोबो गामिनि खाथि खालानि न'खरनि मानसिफोरा अर जोंनायखौ नुनानै हरखाबै दैखराव दै खावनानै एसे लुखुमनो हादोंब्लाबो नाथाय नांगौ बायदियै नामा खालामनो हायाखिसै लाखिनो हायाखिसै जोबोद गाज्रियैनो सयहांगार जानानै थांबाय फैसाया 60,000 दाखालि रबार फाननाय दङमोन आरोना 60,000सो दङमोन गासिबो सयहांगार जाजोब्बाय आरोना